जेसेबांनाखि सिकिउरिटि मावनानै न'खर फोथांग्रा एबा गोबाङानो दुखु खस्थ' मावनानै न'खरखौ सिकिउरिटि मावनानैब्लाबो न'खरखौ फोथांगासिनो दङ। नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों आङो निमाहा बिनाय जाबाय। नोंथांमोना आंखौ गावनिनो सासे बिदा फंबाय होननानै निमाहा होयोब्लानो जाबाय। बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन रायजो राजानिसिम जासिहरग्रोनानै बे बेलासि समाव दा सानैसो इउटुबारफ्रा माखासे ससियेल मिडियायाव फैनानैहाय आंखौहाय निमाहा लानो थिनदों। दा गोबाङानो आंखौ सिनाया, माबायदि मिनिया होननानै बुंदों। नाथाय नायनानै लादो दिनै आङो निमाहा बिनो ओंखारबोदों। किन्तु बिनि सिगां आङो फंनैसो बाथ्रा बुंग्रोगोन। दा दाख्लैसो जानानै थांनाय ना जेनाखि पबित्र बसुमतारी, जोङो बेखौहाय बुंनाय जादोंमोन। बे भिडिअखौ आङो गुबुननि सासे लोगोनि चेनेलावहाय बुंनाय जादोंमोन लोगोफोरना। दा सासे लोगोआ आंनावहाय सोंनायलाय आङो बिनि चेनेलावहाय बुंनानै होनाय जादोंमोन। दा मोनसे खोथाया बेनो जादों जाहैबाय मा, जाय पबित्र बसुमतारीया सिकिउरिटि थायो, नै बै बिथांनि थाखाय दिनै मोनसे आब' फैसालिनि न'खरा दिनै गावस्रानानै दङ। दासिमावबो सलुसन जायाखै। बै जायनाखि थगायनानै लिंहरग्रा पबित्र बसुमतारी, जोङो नै बेखौहाय लानानैहाय भिडिअ खालामनाय जादोंमोन आरोखि ना। दा बिनि गेजेरावहाय माखासे बिथांमोना सिकिउरिटि माने मासे सैमा होननायावहाय माने आंखौ दुखु मोनदों, गाज्रि मोनदों। थिग आंबो बेखौहाय दिनै गनायनानै लादों। जाय बिथांमोना आंखौ निमाहा बिनो थिनहरदों, आङो निमाहा बिनाय जाबाय। नोंथांमोना आंखौ बर'नि सासे जोंनिनो बिदा फंबाय होननानै निमाहा होयोब्लानो जाबाय। बे गोरोन्थिनि थाखाय रायजो राजा गासैबो एबा जेसेबांनाखि जोंनि सिकिउरिटि थाहैदों, नोंथांमोनावहाय ओरैबायदि बे खोथा फंसेया नांहैदों। बेनिखायनो जाय सिकिउरिटि थाग्रा फंबाय, आंनिनो फंबाय बिदाफोर एबा बिफा स्वरुप, बिफाजों समानबो बिथांमोना गोबांथार बेबायदिनो गाव गावनि उदैनि थाखाय सिकिउरिटि थानानैब्लाबो न'खरखौ फोथांगासिनो दङ। नंगौ, थिग गोबाङानो सोरबा सासेया जानो हागौ, सोरबा पबित्रआ जानो हागौ, किन्तु गोबाङानो नङा। दा जोङो बुंदोंमोन जाहैबाय पबित्रखौ, दा नांदों जाहैबाय गथै सिकिउरिटिनाव। दा बेनिखायनो आङो जेसेबांनाखि सिकिउरिटि थाग्रा आंनिनो बिदा फंबायफोर दङ, आं बेनाव आंनि गोसो गोथारै आङो निमाहा बिनाय जाबाय। आंनि बे खोथा फंसे बुंनायनि थाखाय गेरेन्थिखौ आङो नोंथांमोननियाव निमाहा बिनाय जाबाय। दिनै जाय बिथांमोना आंखौ कमेन्टनि गेजेरजों बा गाव गावनि फेसबुक पेजनि गेजेरजोंहाय बे बाथ्राखौहाय बुंबाय, गोबाङानो बुंदों। दा बेखौ लानानै आङो मोजां मोनदों नोंथांमोननि बुंहरनायाव, जे आङो माबा मोनसे बिसय बुंथावै बाथ्राखौबो बुङोब्ला दे मा जागोन, बेखौहाय आङो सानाखैमोन। दा नोंथांमोना आंखौहाय सिरि मोनहोदों। नोंथांमोना बेनि गेजेरजों, बे चेनेलनि गेजेरजों माखासे बेखौ बुङोब्ला मा जागोन बेखौ आं जे मिथिया, आं बुंबाय। बिनि थाखायहाय दिनै आङो जे बेखौहाय दिनै बे बाथ्राया बुंथावा होननानै नोंथांमोना आंखौहाय माने ट्रेनिं होनाय बायदि मोनदों आरोखि आङो ना। दा आङो नोंथांमोननि बुंनायखौ आङो गाज्रि मोनाखै। दा आंनि माखासे बे मिस्टेक जादों, बेखौबो आङो गनायनानै लायो। जे सिकिउरिटि थानायानो मासे सैमा होननानै बे बुंनायावहाय माने गोबांथार बेबायदिनो जानानै थांदों आरोखि ना। बेनिखायनो आङो गोसो गोथारै आङो निमाहा बियो ना, बारे बारे आङो निमाहा बियो। जाय बिदा फंबायफ्रा गाव गावनि न'खरखौ गारनानै गोजान देश बिदेशआव सिकिउरिटि थानानै सोरबाया माबा मोनसे खामानि मावनानै जानांगासिनो दङ, न'खर फोथांदों। नंगौ, थिग सोरबा पबित्रआ जानो हागौ, गोबाङा नङा, बेखौ आंबो बुजिगौ। सोरबा पबित्रआ थगायनानै सोरबा हिन्जावजों माबा मोनसे जानो हागौ, किन्तु सोरबा सासेया नङा, गोबाङानो नङा ना, बेबायदि थायो। बेनिखायनो आङो रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो निमाहा बियो। जेसेबांनाखि सिकिउरिटि थाग्रा फंबाय बिदाफोर दङ,
बिसिनावहाय आङो दिनै निमाहा बिबाय।